solution mannani bagai जों जत वानसा टकसा रुपसा तिप्रासा जत नो जों लुकुरकनो चिनि तिप्रा पार्टी मत थानि प्रार्थीनि बातायनि रकनो चुबा चोरिने बागै जों लुकुरकनो ताबो जों विभिन्न फाजिनि जत तिप्रासा जे चिनि तीनटा कन्स्टिट्युएन्सी जे खानाय तंनाय रकनो जों कबो नामो चुगु नरक खानाव फाइबायदि बुबाग्रा बाय मालाय फैबायदि बुबाग्रा बाय फाइ बुबाग्रा तामो कक कचार आबो फाइ खाना फैबायदि आर बुबाग्रानि नरक आशीर्वाद ना फैबायदि जों जंखा तेलियामुरा टाउन हल नि सिमी तेलियामुरा कन्स्टिट्युएन्सी कल्याणपुर ने अर्धेक पार्ट कन्स्टिट्युएन्सी तेलियामुरा टाउन हल नि सिमी जों खाना 10 ता नि सिमी हिम्बो तो खाई रैली खाई और चाकमा गात जरा जों खाइलेने रोड शो खाई जाय कैसे से रैली खाइने yang उत्तर महारानी गई yang कृष्ण पोरंग कैसा रैली yang फाइथो के ताइरम तो निने बाइक रैली गाड़ी तंनाय के बुबाग्रानो जों इंगिया फानो 300 ता बाइक बायखायो बरमुरानि निनि कनिसिमी हावाय बारनि सिमी बुबाग्रानो बाइक बायखायो जों और तुबुय बनो लाम सकनाय तै बुबाग्रानो चिनरो जत तंनाय तिप्रासा नि बागै फाइनाल चिनि फाइनाल सल्युशन नि बागै चिनि फरक थाम तिप्रामा थाने प्रार्थी रकनो बातेने रकनो बरकनो बलायै बरकनो कप्लाय खैने नि बागै कक कचारै थांनाय तै जोंनो थांसा माने कक कचारै थांनाय आ बागै जत लुकरकनो कगो फाइनाल चिनि ओ चबाओ इलेक्शन सिगां चिन कतर ओ लुकु बुथुमुङो जतनो हाबा याकारै जतनो निनि सामुं याकारै फाइबेने नि बागै चिनि तिप्रा मथानि फाइचिंति आं कबो बुंना हारो जतनो हामबाय।